जायखिनि बर'नि जोङो मोसा बुंनानै बुङोमोन जायनि रावाहाय खेबसे बुंग्रोमोना बर'लेण्ड गंसे गोमसारजोबोमोन बिश्वजित दैमारि सार बिथाङा दिनैहाय बर'नि थाखाय साननो हानाय जेबो गैला नामा दिनै एसटि होयोब्ला जोंहा जों जा लेभेलाव दङ जों दा देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि इयुनावहाय मा जाहैगोन आरो जोंनि प्रमद बर' सार बिथांनि जोङो रावावहाय जोंनि खोमोन दावखोजोबोमोन जेब्ला जोङो बिनि स्पिचखौ खोनासङोमोन आरो हाग्रामा सार बिथांखौ जोङो बर'नि पलिटिकेल सासे राजा बुङो बिथांनि दैदेननायावहाय अनेकथा बुस्थु जाबोबाय पलिटिकेलनि जों राजा होननानै बुङो दिनै बिसोर पलिटिसियानफ्रा जोंनि मानो सिरिमोन दिनै बिनि एगेन्स्टआवहाय जोङो बिसोरनि एगेन्स्टआव जों मैया प्रटेस्टखौ खालामनाय जादोंमोन दिनै जों मानो खौसे जानो हायाखै जों दिनै मानो एबसु मानो बिएसइउ मानो बनसु मानो बिपिएफ मानो बिपिएल जों मानो जागासिनो दङ बाहाय जोंनि हारिनिसो खोथा एक्सुवेलि गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आं सोर आंनि मुङा मा आं अफाय थायो बिजों जेबो लोगो लोब्बा गैया आं सासे फरायसा आरो मैयानि जाखिनि जोंनि मोनसे रेलि दंमोन प्रटेस्ट जाखिनि 6था जनबस्थिनि एसटि होनायनि एगेन्स्टआवहाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जोंनि बर'नि न' बिटिसि सेक्रेटारिसिम जोंनि आगान सुरनाय दंमोन बाहाय दायो माखासे जोङो कन्ट्रभारसि नुगासिनो दङ पलिटिक्सनि गेजेरावहाय जाय पलिटिसियानफ्रा गावबा गाव बेनिफिटनि थाखाय खोथा बुंगासिनो दं एक्सुवेलि जोंनि मैयानि प्रटेस्ट लानाया माखासे जोंनि गिदिर गोलावफोरखौ लिडारफोरखौ लानानैमोन दिनै जोंनि लिडारफ्रा मानो सिरिमोन मैयासिमावहाय दिनै जोङो एस ए स्टुडेन्टसो ओंखारदोंमोन बाहाय जों फरायसा दंमोन गुबुन गुबुन कलेजनिफ्राय फैनाय फंबायफोर बिनानावफोर आरो गुबुन गुबुन जोंनि स्कुल्सनि फंबाय बिनानावमोन थै गरम जानानैहाय जोंजों फैफानाय दंमोन बाहाय दिनै माखासे एजेन्डास बानायगासिनो दं माखासे गावबागाव बेनिफिट पलिटिकेल राजखान्थि बेनिफिटनि थाखाय माखासे खोथा सावरायगासिनो दं नुनो मोनगासिनो दं नाथाय सिगाङावहाय जेब्ला फिसा जोंनि स्कुल्सफ्राव कलेजफ्राव जेब्ला प्रटेस्ट खालामगासिनो दंमोन मानो बुङाखैमोन जेबो दिनै हारिखौ लानानै दिनैहाय एसेबो साननो हानाय जोंनि बर' लिडार्सफोरनाव गोसो गैला नामा खर' गैला नामा दिनै जों बेखौनो लानानै मैयाहाय जोङो सासेखौल' नङा सानैखौल' नङा साथामखौल' नङा गासैखौबो जोंनि बर' लिडार्सफोरखौ जों लानानैहाय सोरखौबा हाय सोरखौबा मुर्दाबाद जों बुंनाय जादों जेरै आं फंनैसो खोथा बुंनो थांगोन दिनैहाय जोंनि जायखिनि बर'नि जोङो मोसा बुंनानै बुङोमोन जायनि रावाहाय खेबसे बुंग्रोमोना बर'लेण्ड गंसे गोमसारजोबोमोन बिश्वजित दैमारि सार बिथाङा दिनैहाय बर'नि थाखाय साननो हानाय जेबो गैला नामा दिनै एसटि होयोब्ला जों जा लेभेलाव दङ जों दा देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि इयुनावहाय मा जाहैगोन आरो जोंनि प्रमद बर' सार बिथांनि जोङो रावावहाय जोंनि खोमोन दावखोजोबोमोन जेब्ला जोङो बिनि स्पिचखौ खोनासङोमोन आरो हाग्रामा सार बिथांखौ जोङो बर'नि पलिटिकेल सासे राजा बुङो बिथांनि दैदेननायावहाय अनेकथा बुस्थु जाबोबाय पलिटिकेलनि जों राजा होननानै बुङो दिनै बिसोर पलिटिसियानफ्रा जोंनि मानो सिरिमोन दिनै बिनि एगेन्स्टआवहाय जोङो बिसोरनि एगेन्स्टआव जों मैया प्रटेस्टखौ खालामनाय जादोंमोन बाहाय इन्डिभिजुवेलि सोरबा सासे मोनसे राजखान्थिनि एगेन्स्टआव नङामोन जों सेक्रेटारिसिम थांदों बाहाय जोंना माखासे भाइलेन्स जादों आं मिथिगौ आं जोंनि फरायसा स्टुडेन्टसफोरनि जानानै आं एपलजाइस खालामो आं गोरोन्थिखौ मावदों आरो जों गोरोन्थिखौ मावदों बाहाय आउट अफ डिसिसन जादों मेटाराहाय मानो थाखाय होनोब्ला बयहाबो मोनसे हारिनि बारै साननाय थायो बाहाय आउट अफ डिसिसन जादों आं गोरोन्थि जोंनिनो न'नि बुस्थुखौ जों बुख्रुबोबा जोंनिनो खहा बेखौ आंबो मिथिगौ आरो जों गासैबो मिथिगौ नाथाय बै सिचुएसनाव ओरैबायदि मोनसे अर जोंब्लावनाय फैदोंमोन जायावहाय जोंबो लाखिनो हायाखै आंबो लाखिनो हायाखै बा सोरबा जोंनि लोगोरि बिदाफ्रा फंबाय बिनानावमोनहा गावसिनि इमसनखौ हमथानो हायाखै बाहाय जों भाइलेन्सखौ खालामफ्लांनाय जाबाय नंगौ जोंनिनो न'नि बुस्थुआनो बायदों जिदों खहा जादों बेखौ जों नुनो मोनदों जोंनिनो खहा बियो मानसिफ्रा मिनिदों गुबुनफ्रा मिनिदों नाथाय जों बेखौ एपलजाइस खालामो जोंनि जानानैहाय आङो दिनै जोंनि फंबाय बिनानावनि जानानै आं एपलजाइस खालामो नाथाय दिनै मानो बे बुस्थुखौ लानानै पलिटिकेल कन्ट्रभारसि खालामगासिनो दं बेसो सोंथिया दिनै जों मानो खौसे जानो हायाखै जों दिनै मानो एबसु मानो बिएसइउ मानो बनसु मानो बिपिएफ मानो बिपिएल जों मानो जागासिनो दं बाहाय जोंनि हारिनिसो खोथा इयुनाव जोंनि गिदिर गोलाव गासिबो लिडार्सफोर नोंसोरो थैनानै थांगोन बा आं बुङा गाबोननो थै समफोरनो थै नोंसोरना जिउ दंबावो जोरबावगोन 25 बोसोर 30 बोसोर नाथाय जोंहा दंबावो जोंनि फिसा फिसौआ दंबावो जोंनि फिसौला फिसौलिफ्रा जोंनांगौ दङ दिनै बिसोरनो जोङो इकुवेल राइट्स होयोबा एसटि जोंनि जुग जों दिनैहाय जोंनि
थैखौ जोङो दै खालामनानै फैनायनि जोंहा मा मुल्य थाबावगोन दिनैनि दिनावहाय जुदि बिसोरो जोंनिफ्राय जोंजों समान थोरसि मोनसेयाव जोङो राननानै जानो थाखाय जोंहा रानबाबो जोंहा थोयि बुस्थुखौ आरो जोङो माइरंखौ जोङो जुदि राननानै जाबावनांगौ जायोब्ला जोंहा मा जोंनि इयुनखौ साननानै जों अर जोङा नामा दिनैनि दिनावहाय जों बेखौनो लानानैहाय जोंनिहाय मैयाहाय माखासे थरबर जादों बुख्रुब बुसि जादों आं एपलजाइस खालामो माखासे लिडार्सफ्रा माने गोसोआव नांदों जानो हागौ नाथाय बिदि अननानै गावबा पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय जों स्टुडेन्टसखौहाय माने गाज्रि मोनसे रोखोमाव खोलैनो दासान अननानैहाय जोङो बाहाय अल ट्राइबेल जोङो राभा जों बाहाय बयबो स्टुडेन्टसो जानानै बाहाय रावबो लिडार्स गैयामोन बाहाय सोरबा आं लिडार जागोन होननानै गसंथायाखैमोन जों बयबो स्टुडेन्ट हिसाबैसो थांदोंमोन आरो जों स्टुडेन्ट हिसाबैनो दिनैबो गसंगोन आरो बिनि सायावनो आं बुंनो सानगोन दिनैहाय जों गसङाबा सोर गसंगोन दिनैहाय जों जांख्रिखाङाबा सोर जांख्रिखांगोन जोंनि जांख्रिखांनाया गोरोन्थिमोन नामा दिनैहाय आं नुनो मोनदों माखासे बुस्थुआवहाय दिनैहाय बायला जिला जादों दे बाख्रुब सुख्रुब जादों नाथाय जा बुस्थुआहाय दाख्लैहाय जोङो फिसा फिसा जों एसटिनि बेरेखायै जोङो प्रटेस्ट खालामगासिनो दंमोन नाथाय बे बुस्थुखौहाय मिडियासफ्राव कभार खालामजोबाखैमोन दिनै नेसनेल लेभेलाव सहैयाखैमोन जोंनि आवाजआ जोंनि गाराङा जोंनि जांख्रिखांनाया नाथाय मैयानि दिनावहाय जोंनि न'खौनो जोङो बुख्रुबफ्लांबाय बुख्रुबनायनि गेजेरजोंनो दिनै नेसनेल लेभेलाव सहैदों दिनैहाय मिडियाया मोनथिदों दिनैहाय पिएमनिसिमबो सहैदों जानो हानाय बा हम मिनिस्टारसिमबो सहैदों जानो हानाय सहैबाबो जानो हागौ नाथाय बे बुस्थुआ जोंनि थाखायनो जादों आरो जोंनो गोरोन्थिबो मानिगौ कि जों न'खौनो सिफायदों होननानैहाय ओंखायनो आं बुङो दिनै आंहा एबसुजों जेबो रल गैया आंहा जेबो दायित्व गैया आरो आंहा सोरबा बिएसइउ जों जेबो रल गैया दायित्व गैया बनसुजों आरो सोरबा पलिटिकेल पार्टिजों आंहा जेबो लेना देना गैया आं सासे इयुथ जानानैसो थांदोंमोन आरो माखासे स्टुडेन्टस बांसिनानो माखासे जाखिनि कन्ट्रभारसि बिनि होनदों जों गासिबो इयुथ हिसाबैसो जों स्टेन्ड लादोंमोन बाहाय सोरनिबा पार्टिकुलार बेनिफिटनि थाखाय जों स्टेन्ड लायाखैमोन हारि हिसाबैसो स्टेन्ड लादोंमोन नुबोदों गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारिया माबायदि सेक्रिफाइस खालामबोनांदों जानो हागौ आङो 25 बोसोर 26 बोसोरनि गथ' नाथाय जारिमिनखौ खोनाबोदों 25 बोसोर 26 बोसोरावनो दावराव दावसि नुबोदों आरो आं माखासे इनफ्लुयेन्सफोरखौ बुंनो थांबावगोन नोंथांमोना दिनै इनफ्लुयेन्स खालामदों भिडिअनि गेजेरजों बा माखासे इउटुबनि बा फेसबुक बा माखासेनि मिडियाजोंहाय नाथाय आं मोनसे सोंनांगौ सोंथिया बेनो नोंथांमोना दिनै गामसाखौनो गाननो रोंगौ ने न' सिङाव थायै नोंथांमोनहा बिदि एथ' गिदिर गिदिर खोथा बुंनो न' सिङाव थायै नोंसोर टुइट खालामै लिरैल' फिजिकेलि ओंखार अब्लासो हारिनि थाखाय ओंखारनाय जागोन नङाब्ला हारिनि थाखाय ओंखारनाय जानाय नङा बिदि नोङो टुइट खालामबाय थानानैल' मिडियायाव लिरबाय थानानैल' हारिनि सिबिनाय जाया प्रेक्टिकेलि देखायनो नाजा गावखौनो बर' होननानै गावखौ देखायनो नाजा अब्लासो जों थांनानै थागोन जों थांनो थाखाय जों खौसे जानांगोन जोङो बिदि पलिटिकेलि डिभाइड जाबाय थानानै लाब गैया जों गावजों गावनो जोङो रानलायबाय थानानै जेबो बेनिफिट मोना जोंनि जेनेरेसना जों खौसे जानाय जेनेरेसन दायो जानो हागौ नों सोरबा पार्टिखौ मोजां मोनो आं सोरबा पार्टिखौ मोजां मोनोबा सोरबा पार्टिखौ मोनो बेयो मोनसे आलादा लेभेलावहाय नाथाय दानि स्टेजावहाय दा नैबे प्रेजेन्ट सिचुवेसनाव दा जागासिनो दं जाय कन्ट्रभारसि जागासिनो दं बाहाय जों खौसे जानो नाजा अब्लासो जोङो जोंनि मोन्थायखौ लाखिनानै जोङो बजबनानै लानो हागोन।